धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि फरायसालिमायाव दिनै एलुमिनि मिट जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों। सिमेन्सापुरि फरायसालियाव खुंनाय बे जथुम्मानि थांखियानो जादों सिमेन्सापुरि फरायसालिमानिफ्राय जेसेबां बारग' फरायसाफोर दं आरो फोरोंगिरि जयै लोगो मोनलायनाय आरो बारग' फरायसाफोरनि जौगानाय जथुम्मानि हाबाफारि बादियै फुंनि समाव फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्सापुरि फरायसालिमानि गोरायुं सचिन दलिया। जथुम्मायाव गोबां फरायसालिमानि फोरोंगिरिफोराबो नुजाथिफैनानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। बेनो जे सिमेन्सापुरि कलेजआ बेसेबां डेभेलप जाखो आरो सिमेन्सापुरि कलेजनिफ्राय दासिम बेसेबां बर' फरायसा आरो लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि फरायसा बेसेबां प्रडाक्ट खालामखो बेसेबां दिहुननो हाखो बेखौ मिथिनाय आरो बेखौ बेनि थाखायनो खालामनाय जादों जे जोंनि कलेजआ गोख्रैनो नाक इन्सपेक्सन खालामनांगौ दङ। NAAC थारमाने नेशनेल एसेसमेन्ट एक्रिडिटेड काउन्सिल बेखौ गोख्रैनो खालामनांगौ होननानै बेखौ बुंगासिनो दं। गुबुन गुबुन कलेजआ खालामजोब्बाय, जोंनियासो बोरोब उन जाबावदों, जोंनिया सिगाङावनो जाबावनांगौसोमोन। नाथाय दिनै बयबो नाजानानै बेखौ फाथिनो हाबाय आरो दिनै मोनसे कमिटिबो दागोन। बे कमिटिया इयुनाव गावसोरनो खालामबाय थानो हासिगोन आरो गोदान फरायसाफ्रा फैबाय थाथों आरो मोजाङैनो स्टाडि खालामबाय थाथों। जे जोंनियावहाय आगुनि फरायसाफ्रा जेरैबायदि फरायलांबाय बे फरायलांनायखौ नायनानैनो इयुननि फरायसाफ्रा जाहाथे गावसोरनि डेभेलपमेन्टखौ नायनानै मोजाङै स्टाडि खालामो, स्टाडि खालामनानै कलेजखौ नाम खालामो, मुं खालामो आरो जायगाखौ डेभेलप खालामो। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जाहाथे इयुनाव सिमेन्सापुरि कलेजआ अल आसामनि मोनसे मुंख'जाथाव कलेज जाथों आरो बेवहाय बर' डिपार्टमेन्टआ गोगोमै बेवहाय जायगा लानानै दं। बर' फरायसाफ्रानो बेवहाय फ्राय असमिया डिपार्टमेन्टनि 50% बा खावसे बाहागोनि फरायसा बर' फरायसाफ्रानो दङ। बेनिखायनो जोङो बर' डिपार्टमेन्टआ फ्राय बर' फरायसाफोरखौ डेभेलपमेन्ट जाथों होननानै जों नाजाबाय थायो बा सेस्था खालामबाय थायो। इयुनाव जाहाथे बिसोरो गुबुन फरायसाफोरजों डेभेलपमेन्ट खालामलांबाय थानो हाथों बेखौ बर' डिपार्टमेन्टल' नङा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआनो खालामनांगौ होनना बुंदों आरो डिपार्टमेन्टेल मोनसे प्रफाइल दङ, बेहाय खालामबाय थानाय जागोन। दिनै इडुकेसना आरम्भ खालामबाय। बे हल जेनेरेल एलामनि खालामनायावनो दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टआ गिबि फज'ग्रोबाय। बर' डिपार्टमेन्टआबो खालामनायनि खोथामोन, नाथाय हास्लाबाखिसै। दिनैहाय जेनेरेल हिसाबै बानायबाय। बर' डिपार्टमेन्टआवबो बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआवबो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवबो बेखौ खालामनाय जागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।